हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय जायफोरा आंनि इउटुब चेनेलखौ नायो नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों जोबोद अननाय जासिहरबाय दिनै बे दीपावली सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोनखौबो गासैखौबो न'खरफ्रोमखौबो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों आंनि चेनेलखौ नायो बिथांमोनखौ आं गोजोन हामलायनाय बावहरदों दिनै दीपावलीनि नोंथांमोना गोसो गोरबोजों आजावना लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना दिनै लाहार फाहार खालामगोन जानो हागौ सोरबा सोरबा बमा बारुद सावगोन मोनायाव आलारि बाथि सावगोन जोंबो रेडि खालामदों थालिर गायनानै लामायाव आलारि बाथि सावनाय जागोन लोगोफोर नोंथांमोना दा सोर दा आंनि लाइभ भिडिअखौ नुदों नोंथांमोना कमेन्टआव हरनो हायो होमबानो नोंथांमोनखौ मिथिनो हागोन दि सोर आंनि दा लाइभ भिडिअखौ नायदों लोगोफोर खायसे सानगासिनो जानो हागौ मानसिया माबायदि बिउटिफुल टिलाहारि मानसिया नोंथांमोना दिनै लाइभ भिडिअ नुनो मोनदों आंनि सिगाङाव मेगननि सिगाङाव लोगोफोर टिलाहारि इदिनो नोंथांमोना लाइभ फैनाय जाबाय दिनै दीपावलीजों लोब्बा लाखिनानै लोगोफोर दिनै आं लाइभ भिडिअ फैनाय जादों लोगोफोर नोंथांमोना आं भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांमोना कमेन्ट खालामहर मा जादों मा जायाखै माबायदि खालामनांगौ हेल्प खालामहर जायफोरा नायगिरि नोंथांमोन आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनो नोंथांमोना कमेन्टआव खोथाहर बले ये गोरोन्थि जादों ये बले बायदिसिना जायखि नोंथांमोना जायखौ गोरोन्थि मोनदों बेखौ खोथाहरनो हायो कमेन्टनि गेजेरजों आरो नोंथांमोना सापर्ट खालामबाथाय आंबो सापर्ट खालामगोन नोंसोर सापर्ट खालाम आंबो खालामगोन कमेन्टखौ लिरहरबानो जाबाय जायफोरा गोदान सापर्ट खालामदों आंखौ बिथांमोना कमेन्टआव लिरहर होमबानो बिथांमोनखौ आं कमेन्टखौ नायनानै हागौमानि आङो रिप्लाइ खालामगोन जायफोरा भिडिअआव कमेन्ट लिरहरो खायसे खायसेनाव कमेन्टखौ रिप्लाइ हरनाय जाया लोगोफोर जाय टाइम मोनबाथाय आं खायसेनो रिप्लाइ हरनाय जायो टाइमखौनो मोना टाइम बाजेट खालामनाय जायो बेनिफ्राय खामानि मावो नालाय बेनिफ्राय खामानि मावनायाव बिजिबाथाय भिडिअखौ लाबोनाय जाया ओंखायनो भिडिअ कन्टिनिउ भिडिअ फैबाय थाया आरो आंनि भिडिअआ नोंथांमोनाबो मिथिबाय आरो जायफ्रा आंनि साबस्क्राइबार कन्टिनिउ भिडिअ आंना फैया टाइमखौनो मोननो नागिरा माबा फ्रि टाइम मोनबासो आं भिडिअखौ हगारनाय जायो नोंथांमोना जानो हागौ खायसेया जानो हागौ नेबाय थाया जानो हागौ भिडिअखौ आंनि भिडिअखौ माथो टिलानि भिडिअआ कन्टिनिउ फैया जादों सोरबा आरो खायसे मोजां मोनो खायसे मोजां मोना जायो आरोना मा फैयाखै मा जाखो सानबा गाहाम होआखै मा जाखो आपडेट फैथाराखैना आं इनि थाखायनो होनो हायाखैदि टाइम मोनाबाथाय खामानियाव बेस्थ'बाथाय टाइम भिडिअ खालामनो टाइम मोना बेनिफ्राय दा टाइम मोनबाथाय भिडिअखौ हगारनाय जायो ओरैनोथ' टाइम मोनबाथाय कन्टिनिउ हगारनो सेस्था खालामो आं नाथाय टाइमखौनो मोना लोगोफोर जायफ्रा दा आंनि लाइभ भिडिअखौ नायगासिनो बिथांमोनखौ आं गुड आफ्टारनुन आरो हेपि दिवाली बावहरनाय जाबाय नोंथांमोना जाहाथे नोंसोरनि न'खर बा गोजोन जायो मोनायाव आलारि बाथि लगायदो आनान गसाइखौ गाबज्रिनानै जाहाथे न'खरा गोजोन जायो जेबो हानि बिघ्नि दा फैथों होननानै बोर बिदो
नोंथांमोनखौ आं बोर बिहरबाय जाहाथे नोंथांनि न'खराबो गोजोन जायो आरो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय दा टेवख'आनो जायाखै आंना 4ल'सो जादों बेलेगनिफ्रा जोंथ' फिसा फिसा माबासो ओरैनो जाबा दाजा होलाबाय इउटुब चेनेल खालामदों जाबा दाजा होलाबाय जायफ्रा गिदिर गिदिर नोंथांमोना गाज्रि मोनो जानो हागौ बबेनि मा खायसे खायसेथ' कमेन्ट हरो मा हरो बबेनि मा गोदाव सोराव इउटुबार फैखो नाथाय इसोर खालामा इउटुब चेनेलखौनो बानाया इनिफ्राय मिथिया हसिया ओरैनो होनलाबाय नोंबो खालाम नों जुदि हायोबाथाय नोंबो खालाम नोंहा पावार दंबाथाय एक्सपिरियेन्स दंबाथाय नोंहा मानसिया ओरैनो गोसो जाबानोदि हायो बे नङा खुगायाव होनबानोदि जाया नोंहा इन्टारेस्टबो थानांगोन इन्टारेस्ट थानानै खामानिखौ मावबासो जायो ओरैनो आंबो हायोलै होननानै थाबा जाया खामानिखौ मावग्रोनानैसो खोथा नांगोन ओमफ्राय आंबो हायो मावाबासिनो ओरैनो गोदाव सोराव खायसे खायसेथ' 1K साबसक्राइबार माने साबसक्राइबारानो गैया बैफोरबायदि मानसिया मा कमेन्ट हरो नायनो बायो आरोना ओरैनो मेगन साखायोना मानसिफ्रा बिदिनो मानसिफ्रा मेगन सानाय बहुद दं मेगन आलौखायो इउटुबारफोरखौ अबेनि मा इउटुबारफोरखौ तिला हारिनो साइज गैया फाइज गैया अनेकथा कमेन्ट ना बाखिथ' आं जायनो कमेन्ट खायसे खायसेखौ नायो बेनिफ्राय टाइम मोनबाथाय नायो आरोना सोरनि कमेन्टखौ गासैनिखौ हरनो हाया कमेन्टखौ बेनिफ्राय आं निमाहा बियो जायफोरनो आं रिप्लाइ खालामनो हाथ'वाखै लोगोफोर आं टाइम मोनबाथाय गासैखौबो रिप्लाइ हरनाय जागोन जायफोरा दा नोंथांमोना नायगासिनो दं कमेन्ट हर दा आं फ्रि टाइम बेलासिसिम फ्रि दा ओंखायनो आङो लाइभ भिडिअ बानाय जादों लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालाम आंबो सापर्ट खालामगोन नोंबो सापर्ट खालाम आंबो सापर्ट खालाम होमबासो मोनसे टिम बायदि जागोन टिम वर्क खालामबाथाय साक्सेस जायो खामानिया हारसिं खामानि मावबाथाय खामानिया साक्सेस जाया बिदिनो लोगोफोर नोंथांमोना मा बुङो दा कमेन्टआव खोन्थाहर सासे कमेन्ट हरदो बिथांनि मुंखौ लाला आं मा खबर लिरहरदो मोजां आंनाबो मोजां नोंना माबायदि नार्जारि आं फुरा नामखौ लाला नार्जारि होनबाय आंना खबरा दासान्दि मोजाङानो नोंथांना माबोरै जायफ्रा नायगासिनो दं नोंथांमोनखौ आङो कमेन्ट हरनो हायो कमेन्ट हरनायाव रावहाबो फैसा थाङा थाइसेबो फैसा थाङा आरो आनलिमिटेडबाथ' एख' टेनसन गैया फ्रि 5G बाथाय 5G आजिखालिथ' 5G मबाइलखा आंना केमेराया बारा थिग नङा माने बोरै खम दामनि मबाइल लोगोफोर नोंथांमोना मा सानो मिथिया लोगोफोर नोंथांमोनखौ आं मोनसे खावलायहरदों दि आंनि माने बुंनायफोरा जायानो जाया नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर जायाबाबो दाबा दाजा होलाबायो नोंथांमोना माबायदि मोनो गारां एबा बुंनायफोरखौ नोंथांमोना मोजां मोनोबाथाय कमेन्टआव लिरहरबाथाय मिथिगोन आरोना नोंथांमोना खोथाबासो आङो बले नोंगो दे बेयाव भट जागोन ना मोजां मोनगोन ना नोङो ना लोगोफोर लोगोफोर दा आं मा बुंगोन नोंथांमोना कमेन्ट सासेल' हरदो कमेन्टखौ सासेल' हरदो दा ओमफ्राय रिप्लाइखौथ' होबाय आं इबारजोंनो होबाय बेयावनो होबाय आं एबार मा फैदो जायफोरा दासो नायदो लाइभ भिडिअखौ नोंथांमोनखौ आं हेपि दिवाली जासिहरबाय गोसो गोरबोसो नोंथांमोना इन्जय लादो जोंथ' दा इन्जय लानो मोननाय नङा नोंथांमोना इन्जय लानायानो जों इन्जय लानाय रावबो नायाखै लोगोफोर बेस्थ' नामा मानसिफोरा
दानिया मा जायो लोगोफोर खायसे खायसे मा होनो इन्टारटेनमेन्ट भिडिअ नायो बिदि लाइभ भिडिअफोरखौ नाया दानि मानसिफ्रा मिक्सिं मोनसेखौ नायबाय थानो बे गोदान नायनो लुगैयो मिक्स ससे 3 सेकेन्ड बाथाय 3 सेकेन्ड बिदि ब्रै हा बांसिनानो लाइभ भिडिअखौ नाया खायसे नायगोन देसुन खायसे नायो स' लोगोफोर नोंथांमोना नुबाय दिनै लाइभ भिडिअ बेनो लाइभ भिडिअ जेरै नुदों बेबो मानसिया बिदिनो नोंथांमोना गामिफ्राव माबा थांबाथाय नुगोन जानो हागौ सिनाय मोनगोन होमबाथाय माथो होनो हायो लोगोफोर आंबो हले साबसक्राइबार होननानै माथो होबानो जाबाय होमबाथाय आंबो मिथिगोन साबसक्राइबार दे नोंथाङा सिनायनानै लाबाथाय मोजां जायो नोंथांमोनहाथ' सिनाय जानो हागौ खायसे नाथाय बेलेगावसो दंना ओमफ्राय बेलेगाव ओमफ्राय थांगोन थांनानै ओमफ्राय गामिफ्राव थांबाथाय बिदिनो बेरायनोफ्राव थांबाथाय नोंथांमोना सिनायबाथाय माथो होनाय गिनाङा आंखौ लाजिनोबो नाङा माथो होबानो जाबाय आं माथो होयो लोगोफोर मा खालामदा एसेयावनो फोजोबसै नामा नायग्राफोराबो गैला नालाय नोंथांमोना दा मा होनो दा रावबो गैयाबा हारसिं जायोना बिदिनो ब्रिफ नायबाथाय मा जायो नायबाथाय आंबो थाबाय थानो लुगैयो आरो रावबो गैयाबाथाय हारसिंनो दिनदो नों बोरै थागोन ना हारसिंजों बोरैबा जायो नोंथांमोनबो हेल्प खालामबाथाय नोंसोरबो थाफाबा आंबो थाफाबाय थानो लुगैयो लोगोफोर नोंथांमोना ओंखाम जाबाय जानो हागौ ना आंबो जाखांबाय नोंथांमोनहाबो जाखांबाय जानो हागौ आं दहायनो जादों आं 12थायाव जादों ओंखाम जोंना 12थायाव ओंखाम होयो दा बेलेगाव थायो नालाय कम्पानियाव थायो नों लोगोफोर नोंथांमोना न'आव थायो आं कम्पानि मावनो फैयो मा खालामनो माबा मोनसेथ' खालामनांगोन ना लोगोफोर ना मा होनो नोंथांमोना लोगोफ्रा सोरबा खायसे ओइ उननि माबाखौ बेकग्राउन्डखौ साननो जानो हागौ लोगोफोर बे बेकग्राउन्डआ जाहैबाय इन्जुर लोगोफोर कालार फोननाय जादों बेयाव एख' माबा गैया मा होनो खायसे उनाव माबा होलायोना मा होनो बेकग्राउन्ड कालार बायदिसिना बिदि होलाया माथो इन्जुर बे इन्जुरखौनो लाबाय आरोना बेकग्राउन्ड एसे लाबाथाय मोजां नुयो नालाय उनखिजा जेरै पासपर्ट सिस्टेम आरोना लोगोफोर नोंथाङाबो मिथिबाय जानो हागौ नोंसोरबो इउटिउबार नालाय जायफ्रा इउटिउबार बिथांमोनाथ' मिथिबाय जानो हागौ आरो लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों गाइस सोरनाव मनिटाइज जाखो बिथांमोना कमेन्टआव खोथा होनाय मनिटाइज जानायाथ' लोगोफोर मा होनो मनिटाइज खोथा बुंनो मोननैसो मनिटाइज जानाया 1K बाबो मनिटाइज जाया वाच टाइमाव नांथाना थायो नालाय 3K 4K बाबो जानो थाङा 5K बाबो वाच टाइमा जानो नागिरा साबसक्राइबारथ' मोनगोन ना लोगोफोर खायसेथ' 2K फोरावनो मोनो वाच टाइमा जुदि माबाबाथाय जायो आरोना दानाथ' आंनाबो मोनसे चेनेल दंमोन बेबो माने केन्सेल जादों आरोना ओमफ्राय गोदान खालामनाय जादों मोनसेयाथ' ओरैनो थांदों आंना मा एख' जानला मोनला होयोमोन भिडिअखौ बेनिफ्राय मिक्स कन्टेन्ट फैनानै मिक्स कन्टेन्ट बायदिसिना आनइउजुवेल कन्टेन्ट माबा माबि फैनानै डिसमिस जादों माने मनिटाइज जायासै मनिटाइज खालामनायाबो गोरलै लोगोफोर नोंथांमोनाबो नाजाबा निस्सय मनिटाइज जागोन जोंनियाबो
आंनियाबो जाहां जासिगोन आरोना मनिटाइज नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ मनिटाइज लोगोफोर आंना फैसा थैसाया हाबाखै नोंथांमोना सानदों जानो हागौ बिथाङा टिलाहारिया फैसा मोनबाय आंहा फैसा मोनाखै लोगोफोर आं बोरैनो टाइम पास खालामबाय थायो भिडिअ आगारो टाइम मोनबाथाय आं बे फैसा थैसाखौ मोनाखै नोंथांमोना गिदिर गिदिर इउटुबारफोराथ' मोनबाय नोंथांमोनाबो मोनबाय जानो हागौ जायफोरा मनिटाइज सब्सक्राइब खालामनानै जयै फैसा लागासिनो जोबोर मोजां जायफोरा बाहायनो रोंदों इउज खालामनो रोंदों मबाइल लानानै खायसे सर्ट्स खालामो आं सर्ट्स भिडिअखौ इनिखायनो लाबो माने सर्ट्स बानायनो टाइमखौनो मोना सर्ट्स भिडिअ चेनेलबो दंमोन आंना ओमफ्राय केन्सेल खालामदों मानो होनबाथाय साबसक्राइबार बारायनो थाखाय आङो टाइमबो नाङो नालाय ओंखायनो आङो सर्ट्स चेनेलखौ बाद होनानै दा इखौ टिलाहारि इउटुब चेनेल खालामदों इनो थार्ड चेनेल जायो दा बारा जायाखै आंनाबो आङो बेसेबां खालामदोंमोन 23आव खुलिदोंमोन आं बे चेनेलखौ बोसोरनै जासिगोन नामा बोसोरनै जानो थांगासिनो लोगोफोर नोंसाबो नाजाबाय था जायफोरा आंनि भिडिअखौ नायगासिनो नाजाबाय था आजिखालि दा इउटुब फेसबुकनिफ्राय फैसा खामायनो हायो ओरैनो थानाङा ओरैनो बाहायलाबायनाङा मबाइल गिदिर लानानै गेम गेलेना माबाना पाबजि टाबजि गेलेना फैसा मोनोना इयाव लोगोफोर आंथ' गेलेया पाबजि टाबजि माने मोजां खामानियाव बाहायबा मोजां आरो नोंनि लाब जायो गिदिर दामिनि मबाइल लानानै ओरैनो 5G गेलेम ओरैनो टाइम पास खालामना लाब गैया दानि जुगाव लोगोफोर आं मोनसे पइन्ट खोथानो लुगैदों जायफोरा खोनासंनो लुगैयो ओरैनो दामि मबाइल लानानै लाब गैया लोगोफोर लस दं नों दामिनि मबाइल लानानै इसखौ बाहायनो रोंनांगौ लोगोफोर होमबाथाय नोंहानो लाब जायो नङाबा बैनि दामिनि खामानिखौबो बाहायनो रोंनांगौ सिलायनानै लोगोफोर सोरखौबा नोंहा जेरैहाय सेखा गोदानथ' दं बेखौ बाहायनो रोंनांगौ माबाखौ बाहायनो नांगौ मेंग' हानाय औवा दाननाय बायदिसिना फन दानायाव बाहायनो नांगौ बिदिनो मबाइलखौबो फन खालामनायाथ' नांखागोन बेनिफ्राय बेखौ बांसिनानो मा गेम गेलेनायाव बाहायनाय जायो गेम गेलेनायसै नों इउटुब चेनेल खुलि बायदिसिना रिल्स भिडिअ फेसबुक बिदिनो रिल्स भिडिअ बानाय रिल्सआवबो दानिया फैसा मोनो लोगोफोर फेसबुक रिल्स भिडिअ खालामनानै सर्ट अनलि बेखौबो खोथानाय जागोन आंनाबो दं फेसबुक दङ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबाथाय आं खोन्थागोन आंनि फेसबुकनि नामा मा नाम आंना फेसबुकआ लोगोफोर आंना फेसबुकआ मनिटाइज जाजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव सोंहरबाथाय आं खोन्थागोन आंनि फेसबुकनि मा नाम फेसबुकनि नामखौ खोन्थागोन नोंथांमोना जुदि मोजां मोनाबाथाय बले आंनि फेसबुकखौबो नायनो लुगैदोंबाथाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थागोन सल'खौबो आंनाव कल फैदोंमोन नोंथांमोना रिंटन खोनादों जानो हागौ लोगोफोर सल'खौबो आं नोंथांमोनखौ दिनै एसेसोआवनो बन्द' खालामनाय जाबाय लोगोफोर गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ थाफानानै जायफोरा नायगासिनो दं नोंथांमोनखौ आं एसेसोआवनो दोनस'नाय जायो लोगोफोर गाज्रि मोननाङा मानो होनोबा आंनाव कल फैदो दा कल खालामबा दाय जागोन ना लोगोफोर ना मा होनो लोगोफोर एसेयावनो नोंथांमोनखौ बेनिफ्राय बिदाय लानाय जाबाय थेंक इउ